मेजेम सिखाया हर हाग्राखौ आं एवनोसै आं हरालै आमाय हरलै बखा होद आमाय ओरैनोबा सिखानि उदैया गोबावथारलै बोरैबा बबाव मा जानांगौलै आं हरालै आमाय बखा बौवा हर होद आं हरालै आमाय हैद बखा हरालै हरा हर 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 होद आंखौसो दामना बायगोन नामाब्रा दानालै बानायसो नों थांदोल' थांदो थां सनानि न'खराव गुनजेत अरबाय फावथिनाया जुरिहांबाय नों मानो हाग्रा एवदों आं बेखौ बुजियै बाखि गैला नाथाय गोरलै समावनो हागौमानि फेंनो नाजायाब्ला उनाव रायोब्ला बेखौ फेंनो हानाया गोब्राब जालांगोन संसाराव मानसि मावनो हायै जेबो जिराद गैया बिमा सोरबायदिया मा मावनो नागिरदों बेखौ मावनो हो बेखौ मावनो हो Shit! 잠깐! 라. मा जादों? मा जाखोथाय मिथिया हरनाय साबिया No, Sabia. Thank you. 다들 I love you, Samkar. Please. आं बुजिबाय समायना आंहा एमए पास जामालाय मा जानो नाथाय आंदि सासे गारि ड्राइभारसो मोजां मोननाया बेफोरखौ जेबो बुजिया सोमखोर थफिनाय महरनिफ्राय बिबारा जेब्ला गेवलाङो होमब्लाना गोदोना फोलाव फोलाव गावनि आंगो सिखिरिखौ लामा नायो समायना नोंनि गोरबोनि गोरलै गोसोनि गोदै गारां आरो अनसुलि नोजोरानो आंनि बिखा गेजेराव मोजां मोननायनि फैलासिम सिखारहोबाय समायना I love you समायना बिदा फंबाय सानैल' दानिफ्रायनो सम्पथिफोरखौ खायदा खालामनानै लाखा दिनै एसे गाबोन एसे नाख्रेब गावनि खालामनानै लायाब्ला उनाव माखौ जानो बुरिफोर
दाउ मैना राव रायनाय बादि जोबोद गोदै रावजों माथिदों नङा होमबा नों? आइया मा दाय जाखो? नोंना जेबो दाय गैया। नोंना जाबाय सलाय आरो नों जाबाय सलाय खाथिनि बारुद। बे जोंनि सनानि न'खरखौ दंस' खालामोना नोंसोर सानैयानो। बाब्रे खोब नोंसिनि न'खराल' सनाजों दाजानाय। सनाजों दाजानायमोनबा बे आंनि फिसाजोआ मानो सनानि सेराव जिरायनानै मोनजायाखै? हगार आइखौ हगार होनदों। सोमखोर गावनि बिखुनजो जानायखौनो गोदनायाव सेरनो हानाय बेसेबां साहस नुबाय? जामायजो गोरोन्थिनि दायनि थाखाय आं निमाहा बियो। नों न'खरखौ न'खर बादि सामलायनो रोङाब्ला बे न'खरा बायलांनो बारा सम नाङा। थादो जामायजो। नोंखौ अपमान होनायनि खिथेरखौ आंबो नागारायै। मा जाखो? मा जादों? जायाखै, जेबो जायाखै। मालथि, जोंनि न'खराव गुनजेत अरबाय। गुनजेत। मैया हाथायाव खरस खालामखोन्दा राङा आग्लायदोंना आग्लायाखै? आग्लायाखै मेडाम, खुनुरुखुमसो थोदों। खुनुरुखुमैसो थोदों? सब समाय खरस खालामनो हरब्ला रां एथेबना लाग्रा नङा होनबा नों? आं लाथ्राखै मेडाम, ग्रोब ग्राबल' जादों। आं लाथ्राखैलै आमाय, आंखौ फोथाय। मा जाखो बिहामजो? मा जानो? नोंसिनि लाइ होनायावनो दिनै मेजेमा फाफ्लियाव बारखो नागिरबाय। आंखौ फोथायलै आमाय, आं लाथ्राखै। मेजेम, नों थांदो। नों थांदो थां। जिखि जाया बिहामजो, मेजेमखौ सिखाव हमनाया थिग जायाखै। मेजेमा सिखाव नंगौना नङा? जायसो रां हरो बेसो मिथिगौ दा। फोथायाब्ला मेजेमजों थांफाना हाथाय खरस खालामहैफानायसाय। नों आंखौ दिनै हाथाय खरस खालामनो थिनहरलायनो हाबाय नङा होमबा बिहामजो? ओरैनो जिरायनानै थास्लायस्लाय हाथायाव खरस खालामनो थांनायालाय मा जादों? नंगौ बिहामजो, नों थिगखौनो बुंदों। नों आंनो रांखौल' हरदो। मा नांगौ आं खरस खालामनानै लाबोजोबनोसै। खरसा बेवहाय नेटखाजोबनाय दङ। लोगोआव मेजेमखौबो लानानै थांफा। नाङा बिहामजो, नाङा। आंनो हारसिङै हाजोबगोन। हेलौ। फुंखा बिमाखौ लेंहरनाय आयै। र' बिहामजो, नै फुंखा बिफा फन हरदों। हेलो। हा मानो इसेबां लेट जानांगौ जाखो? लेट जायाब्ला माथो? फना खि आंनि रुमाव दङ? फन हरब्लाबो बर'ल' गोजाखायनो खिन्थाहरां जायो। जेब्ला फननि बिल होनांगौ अब्लासो नोंनि फारसे ग जागोन दा। इम्पर्टेन्ट खोथा थाब्लाबो रायज्लायनोदि बेसेबां उसुबिदा फैयो बेखौ आंसो मिन्थिगौ। दोनदो। बिहामजो, टेलिफनखौ नोंसिनि रुमावनो लांनानै लाहैदो। जोंनोलाय मानोबाव? दासो बुजिदों बिदिब्ला।
नों गावनि फिसानाव खेबसेखौनो आलासि जाहैला नामा? आं मानो आलासि जाहैनो नोंसो बिमा फिसानि बाथ्राखौ खोनाना लाजिनोसो ओंखारबाय आङो। आं मा खालामदों? मानो मावाखै मानो खालामाखै? मोनसोर बिथाङा सासे मान सनमान गोनां रिटायार्ड प्रिन्सिपाल बियो। दिनै बे बिबायनि न'खरखौ सोरलां बोरलां खालामदों होनब्ला नों आरो नोंनि नोंसाजो रानिया आंनिल' फिसा खोमा, नोंनि फिसा नङा। फिथाइ गेसावा गेसावखा, फिथाइ मोजाङा मोजांखा। बै समाव जों बिबाय सानैजों बिसिबां गुलि गुलिमोन। दा बिसिनि आखलनि थाखाय थांनो लाजिबाय आङो। नोंसिनाव लाजिनाय गैयाबा नै बेनाव लाजिनाय दं। गावनि फारसे खोब जादों सानदों बियो लाजि गैया। मा जाखो? गावखौ इसेबां मिनिखो रानि आइ? दानिया आयै मैयानिफ्राय टेलिफना जोंनि रुमावसो जाबाय। बा मा गोमोथाव राव, नों टेलिफनखौबो सोना लानो हाबाय? नों जेरै थिनदों बिदिनो मावदों आं। जोंनि न'खरनि साबिया दानिया आंनि आखाइ मुथायावसो जाबाय आयै। आं नोंनिनो फिसा आयै, नों जेरै थिनगोन आं बिदिनो मावलांगोन। खोब साबधानै माव, नङाब्ला बोरैबाफोर गल जाफ्लांनो हागौ। आयै गाबोन आं न'खरनि खुरमाफोरखौ पार्टि जानोसो लेंहरबावदों। बे न'आव सानफ्रामबो दावराव दावसि खालामबाय थागोन आं। बिदिनो मोनसेनि उनाव मोनसे गासिबो सेनानै लाजोबनो नाजागोन आं। बिनि उनाव सानसे बिसोरखौ बे न'निफ्राय साफा एरनहरजोबगोन आङो। आं नोंखौ जावले जावले बुङो, खोब हुसियारै खामानिफोरखौ माव। गासिबो गोहोआनो जाहाथे नोंनि आखाइ मुथियाव फैयो। अनजिमा, माब्ला फैया? मैयासो फैदों आं। दिनै नोंखौ लोगो हमनोसो ओंखारबोखादों आं। खाफालाव दङब्ला हांसो जोलायाबो बिदै दैयो माथो। बुंदो, मा खौरांमोन? खौराङा जेबो नङा अनजिमा। आं नोंजों सम सम मेगननि नोजोरा गोजान जाब्लाबो गोसोआ नोंनि खाथियावनो बिरबोबाय थायो। नोंखौ आं मेसेङाव जुलि खालामसिगोन आरो साख्रियाव लांफासिगोन। जुलि खालामब्ला थाबैनो खालाम। गेवलां बिबाराबो गोबाव सम गावदाङैनो थाबाय थाया। गावदां बिबारनि मोदोमनाय गेवलांनायाव बायदि बायदि गाबनि बेरे सिखिरिफ्राबो बिरबोयो। नाथाय बिबारा रानलाङोब्ला बिखौ रावबो नायफिना। दैट अनजिमा, नोंनि उल्थां फाल्थां साननाया बाद हो। आं नोंखौ जुलि खालामगोना खाथां। फै, बहा थांनो? गारियाव गाखो। गावनि बिखुनजो जानायखौनो गोदनायाव सेरनो हानाय बेसेबां साहस नुबाय? सोमखोर, अरे नों मा जादों? बुंना प्लिज। सोमखोर बुंना। सोमखोर प्लिज। सोमखोर प्लिज बुंना। सोमखोर। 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 शिट।
गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन हाय आं नोंखौ गोसो गोरबो जिउजों बोथो बोथो गोसो थोयो बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों खर' मेलेम गासिबो आंहा गलिलांबाय ओइ खर' मेलेम गासिबो आंहा गलिलांबाय गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन हाय बिबार गेवलांब्ला गोदोना फोलावनो बेरे सिखिरिखौ लिंहरबायो गुबुन बैसो जाब्ला आखाइ फायखनना नों बायदि जोहोलावखौ लिंहरबायो बिबार गेवलांब्ला गोदोना फोलावनो बेरे सिखिरिखौ लिंहरबायो गुबुन बैसो जाब्ला आखाइ फायखनना नों बायदि जोहोलावखौ लिंहरबायो गोसोनि राव आं नोंखौ मोजां मोनो मोजां मोनो मोजां मोनो गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन अननाय मोनो गोसो होबोलासो गोसो मोनो बुंबाबो गोसोआ आंहा हास'हाय हाला बुंबाबो गोसोआ आंहा हास'हायथारला गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन हाय आं नोंखौ गोसो गोरबो जिउजों बोथो बोथो गोसो थोयो बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों बुंहां बुङाहां मानो नों सैहां सैयाहां मानो नों खर' मेलेम गासिबो आंहा गलिलांबाय ओइ खर' मेलेम गासिबो आंहा गलिलांबाय गुलि गुलि उफ्ले उफ्ले आं नोंजों खालामगोन देहाय लोगोफोर लों फुरथि फुरथि
आं बारा लोंनो हायाहाय एसे लोंबानो थाब फेथारो नै लोगोफोर आंना जाथारलायबायसो एमाव राजाया दावखोलायबायसो आबौ जा बुरजा ना बेदर जादों नोंसोरबोथ' जेबो गैयालाय र' आइखौ बुंहैनां बुंखा ओइ बुंखा आयै आबै आबौमोननो मानो ना बेदरखौ होआखै खोनाबाय ना गथ'नो माबायदि गाज्रि खोथा एरना हरदों नङा आयै आबै आबौमोनहा जेबो बुङाखै दानिफ्रायनो गिदिर गिदिर खोथा बुंग्रा दिनैनिफ्राय नों बिसोर थाग्रा रुमाव थांनो मोना दिनैनिफ्राय थांलाय फैलाय बन्द थां न' सिङाव थां माबार फिसौआ मा दाय जाखो मानि थाखाय बुदों बे गथ'नो मा बिस होना हरा बिहामजो मालायखौ दस होनायनि सिगां नों गावखौनो दांनायग्रो नों नोंनि गोसोखौ बुजायग्रो उन्दै गथ' बियो जेखौ नुदों बेखौनो बुंदों बिनि मा दाय दं मा बुंनो नागिरदों नों इसिबां मानि गारां फेदेरना खोथा दा बुं नोङो नोंनि बिहाव बिखुनजोआ दाबो थैनानै थाङाखै बिदिब्ला आं मा खालामनांगौ बिहाव बिखुनजोना आं नोंसिनि आथिं सिङाव हाबना थानांगौ आंखि नोंसोरखौ मान सनमान होआखै सन्मान श्रद्धा जाय मानसिया बिहावखौ हाग्रा एवहोनो हागौ सान्दुं गोसायाव हाथायाव थिनहरनो हागौ बे मानसिया दिनै सन्माननि खोथा बुंदों संसारखौ जाबाय जेब्ला खामानिखौ मावनांगोन हाथायाव खरस खालामखानांगोन बिनि थाखायनो गासिबो मान सनमान जोब्बाय नामा नोंस्रा बिहावा हाथाय खरस खालामनायनि थाखाय बेनो जे ना खर'खौ होनांगौमोन आं बेखौ मिन्थियाखैमोन बिहामजो सालाया हमथानानै बाथ्राखौ बुं आंखौ मा खालामनो सानदों खालामदो आंखौ न'निफ्राय होखारहरदो नोंखौ होखारनो होननानै बिहामजो लाबोआखै नों बे न'खरनि बांद्राय सिमा बारोब्ला खोथाया बोरैबा जागोन सिमाखौ आं बाराखै नोंसोरसो बारगासिनो दङ सथलक न'खराव हाबा जाफ्लांनानै जिउआनो बरबाद जाबाय आंना बिहामजो फैदो लोगोफोर मालती नों देहाखौ बारा मोनथारबाय नामा मालती लासैथो मालती मेजेम अनजिमा ओंखारबो आइ मा जाखो थां नोंखौ खिथायदों माबा थां हेलिकप्टार गारि बिहरदों माबा थां आदा दोराखेव आइ लोमजानाया बारा जाबाय बाजै दोराखेव आइ लोमजानाया बारा जाबाय आदा दोराखेव खबरदार खेवनो मोना बाजैया दरखौ खेवासै थां नोंनि मुलिखौ लाना फैदो थां मामा नों धैर्यला मालती
नों धैर्य ला मालानिफ्राय जाया हठात दहायसो जादों सार खामानि मावबाय थानायावनो गोग्लैदों सार बेखौथ' जों स्ट्रकखौनो बुंनांसिगोन प्रेसार स्ट्रक थारमाने आगसि फारसेया पेरालाइसिस जाबाय गतिके नोंथाङा बांद्राय सिन्था खालामनाङा बेमारिया लासैनो हामगोन बिदिब्ला थाथ'दो जागोन सार थुदो सिस्टार आफा आया माबोरै बिदि जाखो हठात मा जाखोथाय आथिं थोंसे आखाइ फारसे थैबाय आयै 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 अनजिमा अ फैदो फै जिरायदो जागोन दे नोंखौ माबा मोखां सोमसोम नुदों आङो न'खरफ्राव माबाफोर जादों नामा आरे बुङा मानो मा जादों आंनि प्रेसारा बारा जादों हस्पिटालावसो दंहैयो जोंनि न'खरा सिगांनि बायदि नंला दैमालु बाजैनि थाखायनो गासिबो सिलिंखार जाजोबनो हमबाय सोमखोरालाय माथो मावदों बेबो साख्रि मोनैनिनो भारा गारिसो सालायो नों गाबनो नाङा जाम्बि नों उसुबिदायाव गोग्लैथारबायब्ला आं नोंखौ हाबा खालामनोसै सि रावबो गैयै समाव लाजानायसो बैथालिफोर हामा जालायखो बिस्रालाय मा जानो नोंनि बिनानाव मोजाङा न'खराव निदान जादों हौवा लेंहरनानै खुदुमलायबाय थादों बाजै आं नोंसिनि आखलखौ लाजिनाय मोनबाय दैमालु नों दा अनजिमायाव हाबा लानांगौ ओंखारलां नोंसोरो ओंखारलां आंहा साख्रि दं आं अनजिमाखौ हाबा खालामगोन नाथाय नों सासे बिदा जानानै गावनि बिनानावखौ बेबायदि होननाया नों उनावसो फस्थायगोन फै अनजिमा
आबैलै नों मा जाखो? जेबो जायाखै फिसौ। नों मानो बिदि जाखोलै आबै? आबैलै जेबो जायाखै फिसौ, गाबनो हामा। आबौ, नोंबैनि बेमारा थाबैनो हामगोन। थुदो फिसौ, नोंहा स्कुलाव थांनांसिगौ। देहाखौ माबायदि मोनखो आयै? मोजां, जोबोद मोजां। आफा, हस्पिटालाव रांफोरखौ माबोरै होखो? होबाय। सोमखोरा माबोरै होखो आं जेबो मिथिया। नोंहाथ' बिमा लोमजानायखौनो नायनोनो सम मोनाखिसै। बिखुनजो लोमजादों होनदोंमोन आफा, बेखायनो थांब्रबदां। अ, हामदों। खोनानायमोनब्ला नोमा लोमजानायखौ दोनथ'नानैब्लाबो जामाइजो लोमजानायखौ आंबोथ' नायनो हागौमोन ना। अ, मोनसे खोथा आफा, अनजिमाया गाव मोजां मोननाय सेंग्रा दैमालुजों खारफालांबाय। मा? नोंसोर बहाथो थैना थाखो? बादा होदोंमोन आफा, नाथाय खोथाखौनो मानियाखिसै। अ, हामदों। गुड। नों ओंखारलांदो। अनजिमा, आइ अनजिमा। हामबायसै मालति, हामबायसै। माथो गालाबायखोब्रा। दार्जिलिं अबेसिम? आं आदाखौ दहायनिफ्रायनो सिनायनाय बादि मोनदों आं। बिनानाव, फुरा सिनायाब्लाबो आधा खासाखौ सिनायखागोन। थारमाने आं साख्रियावला नालाय। साख्रियावला? साख्रियावला दार्जिलिं। हारिया हरदोलै, आं दस्रायाव थांनांसिगौ। What is blah? I go, you go. My megon is go. I am mother husband. Gentlemen, don't stop. My raga is jumping chicken. नोंनि रिक्सा भाराखौबो आं नाङा, नोंबो थोआलै। आधा खासा जेन्टेलमेनखौ मिथियाखै बे। नोंसो रायलायबावलायलांबाय। मा मुं नोंनिया? आरो बबे गामिनि? आंनि मुंखौ थथा होनो। थथा, खुगा गुवार। बिनिफ्राय? गामिया खोन्थानो लाजिलायलांहां। बिदि नङा आगै, खिथाथारनांगोन आगै। जोहेवफारा होनो। हाबाब, बे जोला जोलि जाग्रा जोहेवफारा? थिगैनो दं आगै, थिगैनो दं। पुरा संख्रि बानलु हालदै मस्ला नांखानाय बिराद मोजां गामि बियो।
खर' सानाय मोन्दों आंखौ डक्टरनाव थांनो दोनलां हाबाब आगैसुना थ' दोनलांगोन आंना बिदिबा अननाया 9 मनि बारासो दंथारो थ' दोनलांगोन न' मुलिखौ बैनिफ्राय लांदो जागोन सार फैदो सिङाव सोर मा जादों नैबे सार नैबे बेमारिया बिसो मा मुं मुङानो थायो नामा नङा सार माबा जों जाग्रा बेदायाव थाग्रा सारा मा नाखौ जायो बुंनायसाय नास्राय बे नङा सार दिनै बुंबाय थानाय थेंगोना मागुर सिंगि खावै आयै जाथारनोसैमोन सार एरायबाय सार इस बे खावै बायदियानो खुगा ब्लां ब्लां सियो ओरै जायो सार बेबायदिनो देलाय बुंबाय थालाय सल बारलि फाबुआ थथा ओइ जाबाय सार बेनो थार नांबाय सार नांबाय थथा सार थथा अ थथा औ नंगौ बिनि नामानो थथा सार नोंनि मुङालाय आंनिया मेव सार मानसिनि मुङाबो मेव जायो नामा मा मेव बेलाय थारमानि सार थरायना मावजि बर' अ मावजि बर' औ सार औ मावजि नंथारगौ सार मा जादों माबा खर'आ थिंखाव सायोनो सार एम्फौ अरनाय बायदि माने जोंनो दार्लिं टेब्लेटखौ हरथारदो सार टेब्लेटआबो दार्लिं थायोना गेट आउट गेट आउट गेट आउट गेट आउट जोंफुं मा आफा नों कम्पानियाव साख्रि मावनाया 2 बोसोरानो जाबाय थारमाने बै सिगाङाव नों लाबोनाय रांखौसो आंनो नांफिनसिगौमोन आं सिगाङाव 2 लाख रां आथ'नानै खामानि मावनाय बिलानो दासिमबो जायाखै आफा बेराफारसे साख्रिनि बेथनाबो संख्रि फानलु थाव बायदिसिना खरसा खालामनायावनो थांजोबो अनजिमानि हाबायावबो खरसा खालामनाङाखिसैब्ला आं साख्रिनि बेथनजोंनो लासै सुख'सिगोन आफा जोंफुं नों आंखौ गथ' गोरलै बायदि फिदिंबाय थानो सानदों नङा होनब्ला जाय मानसिया गावनि जोनोमगिरि बिमा लोमजानायाव हस्पिटालाव खेबसेबो नायाखै गरसेबो रां हरफेराखै दिनै हाबा जाखांनायनि उनावबो नों बिमानिफ्राय जोनोम मोननायखौ बावजोब्बाय नङा होनब्ला नों बिनि फिननायखौ सानसे बुजिगोन जोंफुं नोंबो सानसे बुजिगोन हाबांना मैया खर' सानाया एसे बारा जाथारदोंलै बे लोंनायानो खर'आनो दाबो सागाथाराखिसै ओइ दामानि बांद्राय लोंथ'थारबायलै बाथ्राथ' थिगलै मैयानि खर' सानायखौ खारहोनो होननानै एसे लोंफिनलायबाय बेनो बारा जालायबाय गाबोनबो खर' सानायखौ खारहोनो होननानै लोंनोसैलाय बेबो बारा जानोसैलाय हा जोंलाय मालाथो खम जाफेरखो थ'थ' आंना गेस फरमासो बारा जालांबाय जौगानो लोंनांसिगोनलै जानाय नंला थांदो ओइ फैसा गैया लिरनानै दोन हा बिसोरनो सोर साहा बाखि होबाय थानांगौ जाखोब्रा बुंबाबोथ' दाय गावसोर खालायदो फोन सुनांगौसो बुजिगोनब्रा ओइ जानथाजों लावथायजों बिफाजों रायजानानै न'खरनिफ्राय ओंखारनो मोनलालै दानिया मा जाबावनांगौ बिसोर गैयाबाबोथ' जों खामानिखौ मावनो हायोना ओइ देन्था सुग्रें दिनै इन्डास्ट्रियाव फेमेन्ट होयो बेखौ सेग्लाबहैनोथ' पकेरा जिर'सोलै मा खालामबावनो थ'